खालामदों नोंसोरखौ नुगासिनो दं आं र' हाब मा थांदों खाथि दख'ना लानानै गिदिंबाय थादोंब्रा मानसि माबालै बानायसो माहाजोननि लिसु बागाननि जोंहा दाउखा आरो गथ'फ्रानो जोबोद अयथासार खालामथारो खुगायानो दैल' मोनदोंबा मानसि थांखु दं हरदों एसे दं सुनियालाय सुनिया बेयावनो दंखायोलै बानायसो दे हा लिसुखौलाय मानो जोंनि बाहाय थानांगौ जाखो गथ'फोरनो थाइसे थाइनै जाहोनखौलाय मा जायो जानायाथ' जायालै बानायसो नों मिथिखाया होमबा सुनिरा माहाजोना बेसेबां केयारफिन नंनायालाय नंगौ बेनिखायनो मालाय जोङो बहुद माहाजोन हा बहानि बुस्थु बेफालाय गामिफोरनि गामि खाथिनि हौवासाफ्राथ' एसे लावथि देखांबानो लांफैथा होलाङो हिनजावसाफ्रा हले एखेबारे खिबु फैलानानै माने खिन्थानासो खारलांबावोलै बानायसो हा बहाथो नासारायनो बे गामिनि दंग'आव सानै लामासो मोनोथ' नाखौ मैयाबो मागुरा मा सरला सरलि बारलि बामि मोनबोसो गारथारदों नंगौ बानायसो दा मोनब्ला नों आंनो एसे बाथोन जानो होलांलै बानायसो जागोन दे मासे जागोन मा सिन्था खालामदों नोंसोरखौ नुहुरगासिनो दं आं र' नोंसोर बहाय मा खालामदों नोंसोर बहाय मा खालामदों नुहुरगासिनो नोंसोरखौ मा जाखो बेलाय सोरनि फन जाखो सानथिं बाथिं दस्रा जोमनानै उन्दुबाय गोसोबिलाय सिखा सिखा अलसिया बायदिनो मोदाय उदो लिसु बागाननि मोदाय उदो लिसु बागाननि बोरो आयौ मा जादो आयौ मोदाय उदो लिसु बागाननि मोदाय उदो बे थेंगोना मोजांखौ लायदो बोरो बे थेंगोना मोजांखौ लायदो माबा लायदो आयौ सोर जाखोबा माथो बैसागोसोना नै न' सिङाव उन्दुनानै दंगासिनो दं माबा लिसु बागाननि मोदाय हरदोंनो सानथिं बाथिं दस्रा लिसु बागाननि मोदाय उदो मानसिखौनो नुबानो गिदलाय जादों बादावनाय जादों थेंगोना अजाखौसो लायनो थिनगासिनो दङ लायनायानो गाहाम जासिगोन मानसिफ्रा उसिया मानो हरोब्ला बिराद दिस्टार्ब मोनो दे माथो बैसागु सालायो आरो हामा जाखो जानाया जोंहा माथो लिसु बागाननि मोदायाव जोङो
बेसेबां गोब्रांगासिनो अरखागोनानो दाख्लैसो बै टेपगांनि हिनजावखौ बेयावनो सावदों बेयावनो बे जायगायावनो बे मोदायानो जाथारनांगौ बियो हिनजाव मोदाय अरनायथ' बिराद गोब्राबखा नोंथ' मिथिखागौलै बैसागु हिनजाव मोदायब्ला बेखौ होखारनायाव आंनो 500 रां नांगौ आरो हौवा मोदायब्ला 300 जायो आरो नैबेखौबो मिथियो फुजा होनो थाखाय हालि बा दाउदै नांगौ जायो मिथिबाय जायखिजाया फाहामनो जागोन बे फाहामनायालाय माथो माबालाय थांनायखौ सफैबाय बोरो मा जादों बियो सिनायबाय आङो बे मोनायखौ सिनायबायानो आङो माबारै खारखादो नङाब्ला नोंफा थेंगोना अजाया सफैबाय बथलाव सोनानै लांगोन आङो मिथिबाय आदै मानसिखौ नुबानो बादावलाबायो मिथिबाय दहाय बुंनायानोलै बे टेपगांनि हिनजावानोखा मोदाया हले अख्राथारलै गायना लाबोदो जौबा सेराङा आरो दाउदै हालिबाया माबानानै लाबोदो अख्राथार मोदाया खारगोन लाबोदोल' नोंसोरो लाबोदो गिनो नाङा ओंखारनो आं दं दे दंथ' नोंसोर बहायनो थार' नोंसोर बहायनो खामानि दंबावो नोंसोर बहाय थादे आं एसे मोदायखौ थांफिनो मोदाया अख्राथ' आंखौ हमनो हायि नोंसोरखौसो हमगारगोन बे मोदाया मस्थ' अख्रा मोदायखा जाबाय जाथारबाय गिनो गोनां जेबो गैलिया बथलाव सोनो नागिरनायखाय बे मोदाया गिनानै दै बारलांबाय दा जेबो गिनो गोनां गैलिया दा नोंसोर थादो आं थांनोसै हनै समबार माहाजोननि बिहामजोआ हाथारानो नायनो थांनि आं हांगोन गिनो गोनां गैया नांबाय थाला दा नांलाय फालांगिफ्रा बोरै सोलिदों भेरि गुड लावगाना बेसेबां फरिया दंबावो आंना मोनसे गिलास सार भेरि गुड आरो गब्दानालाय आंना मोननैफोर दंबावो सार नै मानोथो फाननो हायाखै
पुलिसफोरानो थाम्फै दांग्राफोर बायदि जिउ जिउ बिरसंबाय थायो सार साबधान मोजाङै मावबाय थायोब्ला नोंसोरखौ सिंगापुराव लांनो होनदों जोंनि बसआ दिनैनिफ्राय दा थांसै बेयाव जोंहानि बोराय खोम्बा मोदाया अरनानै दाबो समखिनानै दङ दाबो हामाखै बै थेंगनाव जाखौ लायनानै फाहामदोंमोन सिख्लाफोर नोंसोर दुगैना मायो दुगैबाय थादोहाय आंहा थांनोसै न'आव दे मा ओंख्रि संखो आबै ओंख्रिया जाथ'वाखैहाय दाबो सङाखै मेथाइ जानोबा आं जानो बादों मानो आंबो लिसुबारिनि मोदाय हरदों सोर बुङो आबौ थेंगोना अजायानो बुंदों दाख्लैबो जराबा दावदै मानिखांबाय दा हामबाय आबौ हामाखै नै बे मेथाइया जा आबौ मानो अजाया जेबो दाजा होनदों मेथाइ जायोबा मोदाय अरा आबौ जोंबा मेथाइ जायै जायै नोंनि लिसु बागानाव हाबो बेखायनो जोंखौ मोदाय अरनो हाया हरदों होनबा नै जादो मोदाय नङा आबौ दाख्लै जोंसो नोंखौ सिगिदोंमोन मानो नों लिसु जाहोआ नालाय ओंखायनो नोंसोरलाय मानोथो बिनानै जाया नोंलाय मानोथो खाथियाव फैब्लानो जोंखौ थखन लानानै होसोहरो बेनिखायनो जों फिन साजा लानो थाखाय सिगिदोंमोन आरो ओमफ्राय नोंथाङा नायाबो मोदाय नोंथाङा आरो जि गोसोमा नंगौथ' बे थेंगोना अजाया थगायनानै 500 रां लांबाय बियो आरो दावदै हालिबा र' साला जुमाय लोंग्रोनि आं अलंबारा दा 7 बाजियाव सफैसिगोन ओंखाम ओंख्रिया रेडि संना दोनखा माजों फैयोनो आइया मैया हांखायाखै होनबा राजधानियाव गाखोबाय होननानै आंहा दा फैनायाव गोबाव जागोन स्कुलाव मोनसे मिटिं दङ मोनसे गिदिर बाथ्रा जाबायहाय मा जोंहा अलंबाराबा आंखौ सिनायगोन ना सिनाया हाबायावबो फैयासै बियो जोंनि हाबानि समाव गुबुन जायगायावसो दंमोन बियो बिनिखायनो फैनो हायाखै माबायदि मानसियालाय गुफुर गोजौ जौस्रां देरस्रां नायनो मोजां आंनो बुस्थु माथोलाय थोआबा हा बेबो नांगौ गोसोआबा सोरखौ थोनांगौ जागोन दे आं फैबाय मा बाजै नों अलंबारखौ नुबाय नङासे जानोहाय बाजै आंबा खेबसे नुदों सिनायगोन ना सिनायलाबा हानोसो जागोनहाय बे माइरङा सुहैदो ओंखाम संसै आरो बे गग्रायाव दावदै दङ बहनदो दाउखिनि गोथारहाय बाजै हानि बारायलांदां सिख्ला मानसि अरा बियो
फंबाय जों रमानो थांगोन नामाब्रा थांथ' हागौलै आरो नाथाय बाज्रांनांगोन हाब बेसेबां बुरजा माने लामाया थिग नङाथ' मिथिबाय दे जासिगोन बिदिब्ला बाजै गोदाना माबायदि जागोनब्रा गोसोम ना गुफुर अनसुलि ना रांखिनि गोजौ ना गायदे दिनै आनजाद नायथारनांगौ जाबाय आङो बिनिफ्राय थांनाय जानाय नंलालै आदा बै सिगाङाव दलं बायनाय दं नंगौ नामा औ दे बिदिब्लालाय दे बाबु नोंनि मुङा मा बिनानाव Hola. Sini. Iya, mata ada suruh belai. बाजैया माइदि लाखिथारा माब्रा नङा मा मोजांथार अनसुलिसो नो बे बेगखौ सुंथिंलां आं मोनसे खामानि मावनि न'आव रावबो गैया नामा रावबो गैया आं बिबायारि Bang मोदोमै मोखायो मानसिया बेबायदिनो जानो लाजिया मा खालामनो खाफालनि लिरनाय दाहारनि जिउआव थांनानै दं आङो मानसि गैया थां नोंलाय माथो मानसि बाजै आलादाय बे बिबायारिखौ होखोहर आं थाङा बाजै सबायजों दाउजों ओंखामसो जागोन आङो आरो माबा बाजैसो बुंबावबाय औ बाजै दाउदैफोर दङबा सामब्राम होननानै एसे एवदो दाउदै जानो सबायजों दाउजों जानो नै नोंमाया जामुंबो ओइ मा जाखो बियो जों थाव जोंलाय बे नोंनि नोंबोना अलंबारसो जायखौनो खुगायाव मख'बाय थायो मा माथो निमाहा होदो बाजै आंनि गोरोन्थि जाबाय बेबायदिखौ बिदि दावो नंमारगौ बियो मोनब्ला मा जागौमोन आं नोंखौ मिथिखागौ बाजै अनसुलि होननानै साला फंबाय नों दिनै गावराव बसुमतारी
हाय फरायनायाथ' फरायजोबथारखाबाय दानिया हाबानि खोथाफोरखौ सिन्था खालामदो है आं दानो हाबा लायालै बाजै ना सोरबाफोर फसायखानाय दङब्ला खिन्थाखादो गाबोननो बानानै लायनोसै आङो आं बादि आग्लायनायनि सोर फिसाजो मोननोब्रा बाजै बानाय आग्लायनाय मानसियानो आग्लायबायो बेबायदि खालाब खालाब खोथाखौ दा बुं नै आदा साहाया हाब नोंसिनि बेवहाय सिनिया दाम खम नामाब्रा बिदिनो बियो एकदम गोदै गुस्था सिथाबलायनाय होयो साहाखौनो दैल'खाल' लोङो होमबा हाजोना लोंबाय दोल गोनां गोदै लोङो आरो मा दोल गोनां मिलौदो जाखोब्रा हनैहाय बे साहा फुदुंनायखौ होनदों गोदै बारा होयो होननानै भिटामिनखौलाय माथो होनबावनो बारा गोदै दा हो डायबेटिस जायो मादै बिदिसो जादों आं उनाव खोन्थासिगोन नों दानो साहाखौनो लानानै नै लंबा बङाइगाव साइन्स कलेजाव बटानिनि मोनसे पस्ट खालि दङ दहाय आंखौ प्रिन्सिपाला बुंदों नोंहा जुदि गाव गोसो दङबा एप्लाइ खालामनो हागोन आं PhD खालामनो सानदोंमोन नों PhD खौ साख्रि मावनानैबाबो खालामनो हागोन कलेजआ मोजां बोसोरसे उनावनो गभर्नमेन्ट जागोन खालामदो ना नों दा होननाय बायदिखौनो दे होमबा आं गाबोन एप्लाइ खालामसिगोन आदा आं ओरैनो जिरायगासिनो दङ बहाबा नुनाय बायदि मोनदों आङो दाखालि सौदावलायनाया नङा माथो नों रंगला ने औ नों बहा फैदों आं बिबार बारियाव लोगोफोरजों फैदों सानफ्रामबो फैखायो जों बेवहाय आदाया खन्थाइ लिरदों नामा सोमोना मालाबा नायगोन आदा आंखौ लोगोफ्रा लिंहरबाय हाजो हाला बेसे समायना
नै बिमा जोंहाथ' नायल' जाल' सासेल' फिसा बेखौ नायगार बोरै गेलेहरबावनांगौ जाखोब्रा बुरजाखौनो जाखादोंलै बेबायदि मोजां सेंग्रा मोनफ्लांबासो आजिखालिनि सेंग्राफ्रा जिबायदि माबा मावा दाङा ओजोंब्ला थांखु बिरि सिगारेट माबा आजिखालि LSD कफिन बेफोरखौबो जायोनो आरो माबा जेबो मोनथाराबा माबा देनद्रायबो मोनामसुयोनो बेनोथ'लै आंहा दाबो रोखा गोसोआव दङ रमलानि जोनोमनि समाव आबै खनस्रिया फैनानै मा बुंलाङामोन मा बुङामोन आबै खनस्रिया बुंलांदोंमोन बे गथ'आ अलंबार जाथारगोन होननानै नाथाय गेजेर खोन्दोआव सुनिनो नोजोर दं होननानै बुंबावदोंमोन दा बेफोरखौ गोसोखाङोब्ला आंनि बिखा बिख्रियासो समखिखाङो जि जानांगौ जागोन बेफोरखौ गिनानै बहा बुङो समनि गुथालाव बयबो गब'खानांगौ बहा थाङामोननाय आं लोगोफोरजों बेरायहैदोंमोन आफा न'नि खामानिफोरखौबो गोसो होदो आइ बर' फिसा जानानै बबाव बेरायबोनाय मोनजानो जाहोनाय बर' बोराय बुरैया बुंलांदोंमोन हिनजावनि फिसाया खेबनै जोनोम जायोनो खनसेया बिमा बिफानि न'आव आरो खनसेया फिसायनि न'आव जोनोम मोननायासो आसोल जोनोमनो हा माथो नोंबो गोबां बाथ्रा मिथिखांनो दंथारोब्रा रोङाबा नै बे मैगङा सुइदोनो मा खालामदों आदा आं ओरैनो जिरायगासिनो दङ बहाबा नुनाय बायदि मोनदों आङो आयै मा एसे मोजांमोन बे आदायालाय नामाबा मामोन बेखौबो सोंनाय जायासै नामा जायखियानो जाया मानो बेजों जुलि जानो मोनोब्ला आं जोबोर सुखि जाथारगोन नाथाय बोरै रायथि बावलायखो सुबलाखौसो हमनोसै नामा आंलाय थैद फाग्लि मालाय एसे मिलौदो सिमां नुनायखौनो फोजाबायसो आं दिनै हले रायथिथारगोन आं नोंखौ मोजां मोनो होननानै बहा थाङामोन आदाया रमला आं सहराव थांदोंमोन माथो अट'बो मोना रिक्साबो मोना थाबायनानैसो फैनांबाय आङो नोंलाय बहाथो थाङामोन आंबो दखानावनो थांदोंमोन आं दिनै आंनि गोसो सिंनि खोथाखौ नोंनो बोरै रायथिबावनो होनबा आं नोंखौ गोसो थोयो होननानै माबा साननानै माबाफोर बुंखांगोन ना हंगारोब्ला लाजि गोनां बाथ्रासो जाथारगोन आं माबोरै रायथिबावनो होनबा अन्नानै खेबसे आइ लाभ इउ होनदो ना आदा गोसो थोनायनि दरजाखौ नोंनो खेवजेनदो गोसोनि खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोनसे गिदिर बेरामसो जि जायो जाथोंसै बुंगारनोसैलां मोसाथ' नङा बियो अरनो मा जायो जाथोंसै बुंगारनोसै आं देलाय मा बुंनो सानामोन बुंदोलाय नों बुंग्रो नङा नों बुंग्रो देरसिना जेब्लाबो आगोल लिडिसा फार्स्ट मा बुंबावनांगौ जाखो आंलाय नों बै मन्दिराव थांफेरबाय ना आदा हाय रे मा बुंनांगौ मा बुंखो आइ लाभ इउ होननांगौ माबा मन्दिरनि बाथ्रासो बुंबाय ओहो थाङाखै मा मन्दिर बियो ब्रह्म मन्दिर बेवहाय दर्शन खालामोब्ला गोसोनि साननाया जाफुङोनो नों माब्लाबा बेयाव दर्शन खालामफेरबाय नामा बेबादिब्ला आं दिनैनिफ्राय फैबाय थासिगोन आंबो फैगोन नों मा बिनो उनाव मोनथिगोन
दे थांदो एसेबां सुबिदा मोनसेयावबो आं दिनै मानो बुंथिनो हादिया होमबा फाग्लिसो जाबायहाय आं आयै आयै ओंखाम मोनबाय नामा मोनबाय र' मोनबाय मा ओंख्रि माबा बुंदो आंहा बिजनेस मिटिं दङ आं बिनिखायनो गले गले बुंबाय थायो बिहामजो लाबोदो होननानै लाबोगोन आयै लाबोगोन बिहामजोलाय मासै दानो साबसिन लाबोबानो मोनो अखाजों सिनाय बारजों बिरबायनाय बिहामजोबो आं नाङा आंनो न' बेरग्रा बिहामजोसो नांगौ लाबोगोन आयै लाबोगोन बेबायदि बिहामजोखौनो ओंखाम खुरबाय जाफैद' आंहाबो अफिस थांनायनि सम जाबाय दा बेलासियाव आइजो आफादनि मिटिंबो दङ आलंबार मानो बाजै नोंदायाबो गैया दा फैयोबा दाउ मासे मैगं एसे लानानै फैफाहाय दा मोनायाव आलासि फैयोनो सोर फैयोब्रा माबाहाय मादैमोन फैयोनो नों हाबा मोननाय नङाथ' बाजै नोङोथ' आंनि बिमा बिफा नों नङाब्ला नैबे अलंबारा अराय खोमसि हामबाय हामबाय जों खावबायफिननांगोन नाङा बाजै फैसाखौ आंनाव दंखायो आइलादाय मा जाखो बाजै बे जाहारना जावदो जागोन दे दा मोनायाव फालुजों दाउजों संना होनोसै नों माबाहाय बाजै आं हरै संनो रोङा रोङासो जागोन अलसिया ओइ लोगो मा जिंगा सेब सेब जिरायबाय थादोंबाल मा सानदों मा जानो जेबो जायाखै जेबो जायाबा नोंखि बेबायदि जिरायबाय थाग्रा हिनजाव ना बै गारलांबाय सोर बैसै बै सौग्रावलायनाया थोद आं बिनि नामखौनो मिथिया सोङाखैबो मा एसेबो रायलायबाय नों दाबो बिनि नामखौ मिथिया नङाहाय गोसोनि खोथाफोरखौ बुंनो सानब्लाबो बेखौ नुबानो मानोबा बावगारलाङो मादि जागोनथाय बैसो जागोनहाय आंनिबा मा बुंनो मिथिगौ मा नोंनि बुङा मा आदा आं नोंखौ गोसोथोयो नों आंखौ हाबा खालामगोन ना थोद फाग्लि बेबायदि बुंबायनो हायो नोंहासो रेलगारि फेल जागोन दै जिङाव जिरायनानै जिंगा सिबाय था गारिया गोजानजों खारलांगोन मा जायो जादों आं हले दिनै बिनि नामखौ सोंथाराखै बहा लोगो मोनगोन बेखौलाय दहाय बिबार बारिजों थांनाय नुदोंमोन आं फैनो थांसै लोगोफोर थांबाय बे थ'दे बिदिब्लालाय बहा थांनो आदा आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन नों हाबा मोननाय नङाथ' मा बाथ्रा सोंदोलाय नोंनि मुङा मा आदा आंनि मुङा अलंबार बसुमतारी नों मिथिगौ रमला अलंबारा गावहा निजा सोरां गैया बेखौ साननि फहरावसो सोरां नुयो नङाब्ला बियो अराय खोमसि नङा ना अलंबारा जेब्लाबो गोजोंखा थोद जाम्बि बेखौ बिगियानानो बुंखादों बोरै मानिदों आदा मेथाइ लिरदों आं फरायदो आदा गाबदों बोथोरा स्रि मोनदों बाह बाह बेसेबां मिलौदो
बेसे समायना नायबाय थाबोलाबो अहाथारा गोरबो नोंनि बेसे आबुं सोमखोर मिथिंगाया मिनिग्लांदों बायदि गाबनि बिबार हनै बेरे सिखिरि सारि सारि गोरबो नोंनि बेसे आबुं जानगारब्लाबो नों आंनि सेराव सना नुफा माफा नों आंनि गोसो मेगनाव दाहायाव नोंनो दि आंनि हांमा दुखुनि मेगनाव नोंनो आंनि मोदै सना हास्थायलु गोसोनि सिमा गोजौआव सोमखोर अख्रां हनै गाहायाव फैलाव हादर सना सुखु दुखुनि नों जिउनि लोगो दाथासै नों आंनि फानजोर फानजोर सना हास्थायो नोंखौ आं सेराव Ada, bisa oleh, cuma hilang deh. Heroin janet. मा जानो होनखो नोङो? हेर'इनलै हेर'इन। हेर'इना मा जिराद बेखौ मिथिगौ नोङो? औ, हेर'इना सोरगोनि लामा दिन्थिग्रा, जिउनि सुखु होग्रा। आं बेखौ जायाबा थानो हायालै आंनो फैसा।
हिर'इना गाज्रि जिनिस बेखौ जानो नाङा बेखौ जायोबा ओइड्स बायदि बायदि गाज्रि रोखोम सोखानो हायै बेराम जायो आं मिथियालै आंनो फैसा हर देरनाय समाजखौ खाथिनि माबोरै फोसाबनो नोंहा ओरै नायोब्ला समाजनि हेंथा हरै नायोब्ला राजनितिक आरो पुलिसनि हेंथा बेफोरबायदिखौ सानबाय थायोबा फाग्ला जालांनो नोङो बेबायदि बुंनानै मोदोम बेंगानानै थाबाथ' जानाय नङा सुबुं हिसाबै जोंहाबो मावनांगौ हाबाफारि दं मानो गैया जों औ दं उन्दैफोरनाव ड्राग्सनि बेमारा हाबनो हमबाय ड्राग्स जानो थाखायनो बिमा बिफानाव फैसा बिनानै लोमजानाय खालामो आजिखालिथ' माबा प्लास्टिकआव लायै गथ'फ्रा देनद्रायखौ नाखुरजासो जाबायनोलै जोबोद खम गाज्रि मैयाथ' मा जादों मिथिबाय आं दखान फैबाय थानाय समाव सासे सेंग्राया लामायाव आंखौ बेंथेनानै ड्राग्स जानो फैसा बिबायब्रा सोर गथ'न बेलाय आं सिनायनो हायाखै बेफोरखौ दानिफ्रायनो होबथानो हायाबा उनावहाय जोबोद गाज्रि जागोन औ नंगौथ' बिसोर बे जिनिसखौ बहानिफ्राय मोनो गावरांनाय सासे सेंग्रा दंलै जों बेखौनो सन्देह खालामो मानसिया बिराद चालाकथार दे बिदिब्ला एसे रायलायबाय थादो आंहा सल'माखौनो दिनै बुंला बेखौनो खालामनो मोजां मिस्टार गावराव बसुमतारी इन्टारनेशनेल ड्राग्स स्मागलार नों दिनै आंनि आखाइनिफ्राय बहा गनो गाड़ी दिनैबो खारनानै गबाय नोङो नाथाय सुशिलानि जेनिफ्राय नों बहा बारग'नो हेलो डार्लिं मा खौरां बेयाव थाजानाय नंलिया जों खारनांसिगोन सेंग्राफ्रा जोंखौ हमनो थाखाय साग्रिद जाखाबाय आं मिथिखाबाय बेवहाय मोनसेल' समस्या जानानै दं मा बेलाय जों गुबुन हादराव थांनायनि आगोलावनो आइनो सासे लोगो होलांनांगोन रुवाथि सासे लानानै होलांब्लानो जायोना रुवाथि नङा माथो बिहामजोसो नांगौनो मा नों आंखौ गारनानै गुबुनखौ हाबा लानो नागिरदों नोंनि जिउखौ जागोन नों मा एफा थाब गरम जायोब्रा जाम्बिसोलै आं जाम्बिना नों थगायसोना नों नायबायल' थाब्रा आं मा खालामनो नाखो दमासि बैसागो आबादखौलाय लांबाय दासिमबो दखना गांसेखौनो होआखै मा हौवा मोननांगौ मा हौवा मोनखै आंलाय हाय खाफाल गावनो दख'नाखौ दानो होनलायबाय दानिया दख'ना बिलाइबाय हनै बुरैफोर हरनाय गान्दैयाबो गुन सुजोबलाय लांबाय दानोबा रोंगौना रोङाथाय आंबो उदांस्रि तेरानि आगर मास्टरनिबोहाय मा सानदोंहाय नोंलाय दानो आंबो रिपि रिपि आगर एरनानै देखायनो हागौ नोंनो नोंथारगौना दे बिदिब्ला आङो दा सुनिबाराव अलसिया बाजारनिफ्राय बान्दोलसे खुन्दुंखौनो बायना होफैसिगोन बुंमारबानो खुन्दुंखौथ' लाबोमारब्ला दाथ' जुलुम जाथारगोन
आंथ' सालामाथाखौ दानो रोङा मा खालामनांगौ दावराव दावसिफोरनि थाखायनो माबा गोसोखौनो गुसु मोनगासिनो दङ ओजोंहाय बर' सावथुननि गेजेराव दांगा फारसेथिं दायना बुथारनायनि आरो फारसेथिं आर्मि सिआरपिएफफोरनि जि जायो जागोन बेफोरखौ सिन्था खालामनानै मा लाब बे नोंसाजोखौल' नोजोर हो नोङो दानिया बारा बारा न'आवसो थाया जासिनलायलांबाय बियो सेंग्रा मोजां मोनब्ला ज्राबसो हरसिगौ आं दिनैसो आंनि गोसोनि खोथाखौ बुंथारबाय नों हले हरा माथो हिनजावनि फिसाया मालायनि सम्पति देरबानो ज्राब हरगारनांगौ सोरनो हरलायखो आंहा मोनसेल' दुखु थासिगोन मासै बेखौ पास खालामनो हायोमोनब्ला आं जोबोद गोजोनगौमोन बै हिनजावनि फिसाया MA BA पास खालामबालाय मा खालामनो अखानायबानो इसिनाव थोरसि लथाजों खांख्रां खुंख्रां हा बहा थांनो जालायखो नोंहालाय बारा बारा न'आवनो थाया जाथारबाय बियो दखानाव थांनो आयै बारा बेरायलाबायनो नाङा आइ ओरैनोबा जायगानि आबहावाया दुंदुं हाव हाव जागासिनो दङ माब्ला मा जागोन खुनु थिरांथा गैया थाबैनो फैगोन आफा दे आइ थां थाब फै माबाहाय बिफा दामानि जोंनि गामियाव सोरबा देरजाग्रा सेंग्रा मटर साइकेल लानानै फैबाय थायो बेखौनो सुलाब लागारदोहाय नों फसायबाय नामा फसायदोंथ' आरो दे बिदिब्ला दा आङो मालसिं देवानिखौनो बुंगारनोसै बुंदो बिदिबालाय दे खारखर माबाखर दे बहा थाङामोन आदाया ओइ रुमारियाव फिसखौ मोनसे दानाव थांदोंमोन आङो माथो दाङाफ्रानो जोबा जालायलांबाय नों थासान्दियाव आं जेबो गिखाथारा आदा नोंनोथ' आंनि रैखागिरि नों माबा बुंदों रमला आंनि गोसोनि बुंनायखौ नों जुदि खोनादोंब्ला आंनि गोसोनि हास्थायनायखौ नों मानो मिथिदिया आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आइया आं दिनै फोरमायनो नोंनि खाथियाव दानो आइ लाभ इउ होननानै बुंगोन नों जुदि ना होननानै बुंब्ला आंनि मान सन्माना बहा थानो गोसोनि साननायखौ बुंफुंनांगौ आदा हेलासो गोसोआ रेजें जायो मा साननाय रमला नङा हाथाय बाजाराव थांनानै मा बायनो बायदि बायदि ए बिसो नोम्फा खर' बुं माबा बुंनांगौ माबासो बुंफ्रांबाय फेलेंजों जासिगोन नामा आंनि गोसो थोनायालाय बे आखाइ हमनायखौ दा आगार आदा अराय समनि हमबाय था फैदो जालायखोब्रा बेलाय उननिफ्राय गाबज्रिनायालाय माथो गावराव बाबुसो लायो औलै देवानि बाबु हा बहाथो लांफैथा होदोंमोन नोंलाय मिथिखाया होमबा आंनि खामानिखौ बैनि न'खौ बेयाव बिनि न'खौ बैयाव दा बेफोरथ' आंनि खामानि आंनोबो सासे नागिरना होदोलै जागोन नाथाय मोनसे खोथा बेदलाबनाया हले बुरजा नांगोन बेदलाबनाया दा नोंथ' मिथिखाया होमबा मैगं गोरलैनि दामा जेब्लाबो बांसिन होननानै जागोन नोंनि गोसो मथे होगोन आं दे बिदिब्लालाय मुगा खुन्दुङाव देवलें सायसों देवलें ओंखामा खुरफ्लादो आंबो जानोसै बाहेरानिफ्राय फैनानै आथिं सुवा आखाइ सुवा ओंखाम मोनजाबाय दाहो बाजै बिनो हमबे जानोसै होनबायबा दे जाथोंसै बाजाय मा जाखो आदाया सोरबा सानै मानसिजोंसो ओंखारलांबाय दाइसो जासिगोन होनलांबाय
दानिया बिदिनोसै जाखांखा थांबाबा मा जागौमोन सप्ताजों बर'जों दाङा नाबलांनाय माथो माबे समाव मा जागोन जेबो थिरांथा गैया गिलायलाङोहां दे माबा जादों नों मा एसे अनसुलिब्रा बाजै नों बाजै बिबाजै सानैसो सानैमोनब्ला हाबा होननायखौनो खुगायाव लाबोनाय नङामोन आङो दे माबा जादों इसेबां खर फेदेर नाङा खेलाखि नङाहाय माबा सासे लाबोदो गासैखौबो फैखाबाय सङाखै बाजै हा माथो आदार थाब्लाबो दाउ फान आदारखौनो खनजाया नै आब' गुमैया गैया गैया बहा थांदोंथाय बुंलाङाखै बैसागोनिफ्रायलाय एसेबो गैथारला लामायावनो बैसागोनि मोनबाय बायो फै थाब फै दिनै हाबला आब' आं गुबुन सानफ्राव हाबफैसिगोन दे होनब्लालाय नोंस्रा बे आनैनि खोथाखौ एसेबो सिन्था खालामथाराखिसै साननायाथ' सानदोंहाय मोजां सेंग्राखौनो मोननो थाङा माथो मोजां सेंग्राया आंनि आखायावनो दङ नोंसोर खालि मदल' होफा आंनो मद दे बिदिब्लालाय उनफ्राव मोजाङै रायज्लायसिगोन बुरै मा जाखो मा हस्रि गाबज्रिलायखो नै मा बेलाय आया खुनलुक खुनलुक लाबोबाय दानिया रिखि नुलायनाय दादों आरो दानोथ' हागौ र' रिखि बै सालगान्दैफ्रासो मोजाङै दंना गैयाबा नायनांगोन मोजाङै गुमै मानसि फै जिराय फै जागोन सार मा खौरां सेंग्राया हले मोजांथारलै गुमै नों थिननाय बायदिनो नागिरना मोनथारबाय आं मा मावो बेहा माबा इन्टारनेशनेल बिजनेस दं रायलायनोनो सम गैया बेहा फननि सायाव फन जायगा दाबसेयाव थाथिनायनि समानो गैया बेहा मा नाम बे सेंग्रानिया आरो न'आव सोर सोर दङ सेंग्रानि मुङा जाहैबाय गावराव बसुमतारी बिफा गैला बिमा दङ अबस्थाफ्राबा माबायदि अबस्थाखौ बुंनांगौ नोङो थाखाफोरखौनो जिगाब बायदिसो बाहायो नैबे सावगारिखौ नायलायलाय नै सेंग्रायाथ' मोजांथार हात सारादा खालामथारसै नै बिफा र' जोंहा रमलायबा मा बुङो एसे सानग्रोनांगोन बेलाय मा बुंनोसै जोंनि खोथाखौ बे दाननो हायो नामा मोनसे खोथा बाव गुमै सेंग्राया दा बावैनो बिदेशआव थांनो नागिरदों बिदेशआव थांनायनि सिगां बियो मन्दिराव स्रोद हाबा खालामनानै गालांनो नागिरदों जागोन मानोथो दावराव दावसि खालामनांगौ दे बिदिब्लालाय बे बुधबारावनो खालारखौ लादो आरो बे आनैखौ नोंसोरो बे खाथिनि मन्दिरावनो लानानै थांदो जागोन दे
गुमैयानो आब' बिदिब्ला आं थांदिनि साहाफोर लोंलांला नांला साहा नांलायला दे बिदिब्लालाय फंबाय थ'लाय नों रमलाखौ सिनायगौ ना औ सिनायथ' आरो सोमोन्दोआव बे आंनि बिब'सो जायो ए नों बेखौ नुदों नामा जानले आदा आंबो बेखौ नुयैया सानब्रै सानबासो जाबाय बहाबासो थांदों नामाथाय बहाबा थांबाथ' आंनो खिथागौमोन बियो ना लोमजाबायदोंसो नामा जानोलै आदा आं बेखौ बुंनो हानाय नंला आं थांसै दे बाबु आंनि मोननाव कमिसना न' लादों न' नि गारिया फैगासिनो मन्दिराव मानो फैदों आयै खामानि दं बेखायनो फैदों दिनै नोंनिनो हाबा नै बे बाबुजों हाबा आयै नोंथ' आंनि बिमा हसे बिमा बाथ्राबाबो बिदि खालामनाय नङामोन आफा नों मानो बिदि खालामखो सिङाव बाय बारा गोबाव थाजाया आवथिना खालामनाङा नायफैलाय सोर फैदों रुवाथि नङालै नोंहामजोसो मा खबर गैया आवसाव माबोरै हाबा खालामनांगौ जाखो हा नोंनो लोगो नांगौ होननायलाय हाबा खालामना लानानै फैबाय आं फैदो जि जाबा जाबाय हेलौ साननाय बायदि खामानिया जाजोब्बाय खुनु जिंगा सिनांगौ गैलिया दा हरावनो जोङो थांसिगोन बेबायदि हनिमुनखौ मेल्ला फालिबोबाय एसेबां फालिबावनो बाय आयै नै कलिकातानिफ्राय दासो फन हरदों हेड अफिसनिफ्राय आं दानो कलिकातायाव थांनांगौ बे बेखौल' हरदो नोंहा दा जिंगा सिनांगौ जेबो गैला लोगो मोनखाबाय आरो आइखौ मोजाङै नाय
ओरैनो दङ नों सुला नङामोन दा औ नङा आदा मोनसे जाथावै जाथायानो जाबाय मार्टिन देवानिया रमलानि बिमा बिफाखौ थगायनानै गावराव होनाय सासे ड्राग्स बेफारिनो रमलाखौ थगायहरबाय मा रमला जेबो आपत्ति खालामाखिसै मार्टिन देवानिनि फाव फान्दायनायाव रमलाया जेबो खालामनो हायासै आदा रमलाया नोंखौ जोबोद मोजां मोनो नाथाय नोंनि सिगाङाव फोरमायथिनो हायासै गोसोनि खोथाया गोसोआव थालांबाय सिगां आदा हिन्जाव फानग्रा बियो समाजनि बेरेखा खामानि मावग्रा दिनै रमलाबो फानदों बियो गाबोन जोंनि बिउ हैनानै फानगोन बियो साला हो नोंसोर जेबो दाखालामसै बेखौ पुलिसनो गथायनानैल' होदो आंखौ निमाहा होदोलै बाबु आरो मावथारला नै बसु आहा आइजो आफाफोरनि मिटिं दङ जोंहा माबा गिदिर जाबायहाय मा जालायखो अलंबारा दाख्लैनिफ्रायनो जाया लोङा दंगासिनो दं मा जादों होननानै सोंब्लाबो जेबो फिना बिलायलांबायसो आङो मिथिगौ बहा दं मानसियालाय मानसिया फुङावनो अबेबा थांनो होननानै थांदोंमोन दासिमबो फैया मानो बिदि जादों बेलाय माबाहाय रमलाखौ गोसोथोयो दालाय मानसि रमलाखौ मार्टिन देवानिया गावरावनो थगायनानै फानबायना मा फानबाय माथो बे ड्राग्स बेफारिनो गोसो थोनाय ओमफ्राय सिगाङाव मानो खोन्थायाखै बेलाय किसुमान खोथाखौ बुंथिनो हायाहाय बारा सोंबाय थायोबा नोंनि अलंबारा खोमसि जाबाय होननानैसो बुङो लेखा गोरोंफोरनि खोथाया बिदिनोसै आरो अमानि आदारा हो आं फैनाया एसे गोबाव जागोन ओंखाम संनाङा मैयानि ओंखाम दङ बेखौनो जानानै था बोराय नोंखौ हर नङाबा नोंनि प्रिया हर मानि खैफोद जालायखो नोंनि प्रिया हर नङाबा नोंनि हर आंनियाव खुन्दुं गैलालै आंनि बुरैनो होबाय आङो मानि बायदि खैफोद जालायखोब्रा देलै आं गाबोन बिना हरथारसिगोन नोंनो गवालपारानि बुंबाय सानजारि हिन्जावजों बहा हागोन नाय महारानी बे दसे मा खालामदोंलाय बे दसे मा खालामदों नोङो जिराय जानो फैदो नोङो जिराय जानो फैदो नोंखौ नै आंजों नै
गैया नामा रमला रमला बै बेवहाय खामलानि जेबो खामानि गैया थां आं खामला नङा रमलानि बिबौसो दाखालि सप्तानि दाङायाव रमलानि बिमाया थैलांबाय आरो बिफायाबो गोमाबाय आं बेखौसो खबर होनो फैदोंमोन जोनोम जादों जेब्ला फैखागोन बेवहाय दुखु जानायनि जेबो बाथ्रा गैया हाजारथ' बिमा बिफाथ' गोसोखांखागोन बेफोरबायदि बाथ्रा लानानै आं दा फै दा ओंखारलां गाफ्लानानै दिन्थिनाङा बेफोरबायदि एक्टिंखौ हाजार गान्दा नुबाय आं ओंखामफ्रा आमार सं मुवा पापिया बिनि थाखायनो आंनि फिसालाया खारबाय गंगोनानि देंखोजों गंगोनानि देंखोजों दाउ खख्लिं गाबनायाव उफेले उफेले हांमा सुरै नोंनि गाबनाय सोर नायसननो सना सोर खोनानो गंगोनानि देंखोजों दाउ खख्लिं गाबनायाव उफेले उफेले हांमा सुरै नोंनि गाबनाय सोर नायसननो सना सोर खोनानो गोदावरि गोसो नोंनि बिरदावलाङो जोमै गेजेराव रजेनि सेराव मिलौदो सिमां नोंनि बुखार जाबाय दान्दिसेनि जावलिया बार मोदायजों सना बार मोदायजों सानसालियाव हांमा सुरहाब सुरहाब रुखु रुखु गाबनाय नोंनि सोर नायफिननो गुसुं गोदानि इसानसालियाव हांमा सुरहाब सुरहाब रुखु रुखु गाबनाय नोंनि सोर नायफिननो गोरबो बुंनाय नोंनि दाहाखौ सोर मिथिनो सना सोर मिथिनो
दैसोम जानानै नोंनि मोदैया बोहैलांबाय हनै सना जिउनि इसानसालियाव सोरबा नायगौबा दैसोम जानानै नोंनि मोदैया बोहैलांबाय हनै सना जिउनि इसानसालियाव सोरबा नायगौबा दाहाजों दानाय फालि फिसिलांजाबाय सना फिसिलांजाबाय गंगोनानि देंखोजों दाउ खख्लिं गाबनायाव उफेले उफेले हांमा सुरै नोंनि गाबनाय सोर नायसननो सना सोर खोनानो सोर नायसननो सना सोर खोनानो सोर नायसननो सना सोर खोनानो सार खामानिया थिननाय बायदिनो जागासिनो दं सार थांजोब्बाय सार राइट सार जोंनि गेजेराव सोरबा पुलिसनि मावनांगौ दङ नङाबा बिसोरो जोंनि आत्माखौ मिथिनो सिंगापुरनि आत्मा बन्द जाबाय म्यानमारनि आत्मायाव रिजेक्ट खालामबाय आंबो बेखौनो सानगासिनो दं सोर जाथावथाव नों गार्लफ्रेन्ड नङाथ' इम्पसिबल सुसिलिया जोंनि खामानियाव गिबिनिफ्रायनो मदद खालामगासिनो दं बियो माब्लाबा पुलिस इनफर्मार जानो हाया टाइगारासो जायोब्ला जानो हागौ नामा आंनि मोसाबागा वेलकाम नोंनि खामानियाव जों बयबो गोसो गोजोनबाय मा खामानि आं जेबो बुजियाखै खामानि माने बिजनेस ड्राग्सनि बिजनेस नों मोनसे हानजा सालायो जों मोनसे हानजा सालायो जों मोननैजों राइभेल नङा होमबा आगोलाव जों नोंनि गिदिर खहा खालामनानै होबाय एबा नों जोंनि खहा खालामबाय बिजनेसाव खहा एबा मुलाम्फा थाखायो नङाब्ला माथो बिजनेस जानो फै आखाइ हमनो दिन नङा नोंनि जायगा आंनि आखायाव नङा आंनि देखायावसो आंजों जायगा दारि खालामो बेबादि बान्था मोनो
राइट सार सोरनि फन दारलिं आंहानो फन हरदोंमोन गोबावथारसिमोन रायलायमोननिया मोजाङै दंना औ दं जों सानैजों दा बेसे गोजोन बेसे सुखि जोंनि जिउआ बेबायदिनो थांबाय थायोमोनब्ला बेसेबां गोजोन जागौमोन थांगोन मानो थाङा जानो अ डार्लिं मोनसे बाथ्रा मा मैया आं नोंनि एकाउन्टाव 20 लाख रां सोनानै दोनबाय आंनि एकाउन्टाव थायोबा एसे प्रब्लेम दं थेंक इउ हाउ सुइट बे 20 लाखजोंल' जानाय नङा नाथाय दोनबावगोन आं दुनियानि बयनिख्रुइबो देरसिन ड्राग्स स्मागलार जानो गोसो आरो जागोन नों जुदि आंखौ बेबायदि हेफाजाब होबाय थायो Oh darling, how sweet, I love you. Ladies and gentlemen, attention please. दिनैनि बे रंगिना दोमैलु दिनखौ मुजिहोनो थाखाय चिरां जिल्लानिफ्राय हांख्रायनानै लाबोदों नोंथांमोननिसिम नोंथांमोननिनो आंगो बुहुमनि मुंदांखा जरासे खनगिरि रैसुमै आरो दोमैलु सोरखौबा लोगो मोनगौबा सोरबा आंजों फैदेरगौबा गाथोननि दिङाया आंनि दिङा आंनो जावो सुबुंखौ बारहोनो आंनो जावो नेथ'
थायो आं निदानारिखौ नायनो थाखाय आंनो दङ नोंजों लोगोसेयै आंनो थायो दै गिलासआव डार्लिं दिनै लोंनाया एसे बारा जाबाय Darling? Darling? Mana mereka pergi ya? Mas mana pergi ya? Darling? Siapa imam bang ya kalang baik? मानसिनि खाफालखौ इसोरा माबायदि दाना होदोंलै बुरै सोरबाबा निखावरि सोरबाबा दुखुथिया सोरबाबा धोन गोनां सोरबाबा सुखुआनो सुखु हा बेखौनोथ' इसोरनि माया गेलेनाय हा दिनैलाय मानोथो इसेबां गोथौ गोथौ बाथ्रा रायलायनो गोरों जाखिसै
गैयालै आबै रबंलानाव थांदोंमोन आङो बिमा थैनाय आरो बिफा गोमानायखौ खबर होनो थाखाय ओइ देलायस्रिया देवानिया आंखौ दोलो रायनानैसो हरबाय मानसि नङाहाय बियो सिबाय आबै रमलाया इसिबां हासि खुसि थाग्रामोन दा बिनि मोखाङाव मिनिनाय होननायानो गैला रमलाया नुदों रायलायनो खाथियाव फैयाखै बिखुनजो देलायस्रिया जुनादसोहाय बियो हामाथो अलंबारजों गोसो थोलायदोंमोननो हामाथो बोरै बोरै जालायखोसै बे मानसिं देवानियानो फानाखै होनबा गावरो गुन्दानो गोसोनि खोथाया गोसोआवनो थालांबाय बुंथिनो हायाखिसै सिबाय बाबु नैबे लाइजामखौ पस्ट खालामना हर दे जागोन दे दा हरगोन आं ओइ फसाबो मानि अर्डार फैदो गैयालै मादै गावरावनिफ्राय रां फैया गोबावथारसै ना बिदेशआवसो थांदों नामा जानो मादै ठाकुर नों आंनि जिउनि लामा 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 नोंखौ नागारनानै थाबायनाय लामाया थोङा थोङा नोंखौ एंगारनानै रायज्लायनाय रावफोरा बेङा बेङा
ठाकुर नों आंनि जिउनि लामा ठाकुर नों आंनि जिउनि लामा एसे गोदै नोंनि नामा बेसे रैसुमै नोंनि मेथाइफोरा मा एसे गोदै नोंनि नामा बेसे रैसुमै नोंनि मेथाइफोरा नोंनि सुदेम नोंनि सुदेम सायाया जिरायनानै थायो आं अरायबो आलो गोजोन ठाकुर नों आंनि जिउनि लामा ठाकुर नों आंनि जिउनि लामा बारहुंखाया गोब्राबै बारोब्लाबो सारन्थाया सोगोमना गावोब्लाबो बारहुंखाया गोब्राबै बारोब्लाबो सारन्थाया सोगोमना बारनो नोंनि गोदै नामखौ आं गाबज्रिनानै जावो जिउ दिङा लैथो बारनो ठाकुर नों आंनि जिउनि लामा ठाकुर नों आंनि जिउनि लामा नोंखौ नागारनानै थाबायनाय लामाया थोङा थोङा नोंखौ एंगारनानै रायज्लायनाय रावफोरा बेङा बेङा ठाकुर नों आंनि जिउनि लामा ठाकुर नों आंनि जिउनि लामा थुदो आगै साना मोनाबाय न'आव थांसै
मानसिनि जिउआव सुखुखौ हरोब्ला दुखुखौ मानो हरखायो बाजै? बेनोथ' गसाइनि गेलेनाय समनि गोथार बे गोथाराव गसंथानो हायोब्लासो सुबुङा थांनानै थागोन नङाब्ला गोग्लैजागोन फबजागोन। आंनि मुंखौ मानो अलंबार दोना बाजै? अलंबारा जे गावहा निजा सोरां गैया बेखौ साननि सोराङावसो गोजोन नुयो। आं दिनै खोमसि अलंबार बाजै, आंनि सोरां होग्रा साना गोमोरलांबाय। आं दिनै जोबोद दुंबाय बाजै, उन्दुनो ओंखारबाय। आं नोंनि आथिङाव दसे उन्दुनोसै। सासे शिक्षित मानसि जानानै बेबायदि मानो गोदाव सोराव नोंलाय? नोंहा समाजाव गोबां मावनांगौ हाबाफारि दङ। नोंनो बेबायदि गोदाव सोरावब्ला नोंनि उनाव सोर थाबायनो? नों मिथियासो नोंखौ फल' खालामग्रा गोबां सेंग्राफोर दङ, जों मिथिगौ। औहाय आगै हिन्जावा बेल' नङा नों हरल' होना दानो मेरला होगोन। खोनासं उलं, संसारा जोबोद स्पिडआव खारदों। नों बेबायदि मोनसेल' खामानियाव नांथाबना थाबाय थायोब्ला मा हाबा मावलांनो नोंलाय? लेखा फरा खामानि दामानियाव बेस्थ' था, अब्ला आं बेफोरखौ बावलांजोबगोन। नंगौ आगै नोंलाया थारखौनो बुंदों। दागाबो दागाब खाफालाव जि लिरनाय दं बेनो जागोन, गाबबा बहा गनो। आं दिनै फानजारियाव जोबना दोनजानाय मासे दाउ सौला आंहा जेबो अधिकार गैया। मानो औ सौला आं दिनै रावनोबो लाइजामबो हरनो हाया। बुरैया बिसिना होयो, बुयो सोलायो जोयो, आंहा जेरावबो जायगा गैला। मानोना आंहा जेरावबो थानो जायगा गैया। मानो नोंनि मानसियालाय? बहा हाबा खालामनानै लाबोनानै सिल'निफ्रायनो थांफिनदों। दिनैसिम 7 बोसोर जाबाय, दाबो जेबो खबर गैया। मा? औ सुबुला आइ थैनायावबो बुरैया हगार हराखै। हाय खाफाल। आदा अलंबारा माबायदि दं? हाबा खालामबायदां? बहा नों हाबा जानायनि उननिफ्रायनो बेबो जावलिया बायदि जानानै दं। मानो? नोंनि दाहायाव नोङो हायोबा बिनि संसारखौ हमथानोसो होला। फाग्लि फाग्लि दाबुं नोङो, बियो दाबो नोंखौनो बावनो हायाखै, नोंखौनो नेनानै दङ। नाथाय आंनि आथिं थोंनायादि जुन्थाय जानाय सौला, आं बोरै थांनो हानो? बे अयथासारखौ नों बेसेबां सैज' खालामबावनो रोङा? जिन्ज्रिखौ सौसोदो, नारिनि गोहोखौ दिन्थिदो आरो मुक्ति मोनदो। सौला
आंनि थैनानै थांनाय बिमा बिफाखौ गेजेराव दाला बायो आंनि बिमा बिफाया नोंनि मा खालामदों आयो नोंनि नोंसालाय जा गथ' गोनां लाबोदों नोंनि नोंसालाय जा गथ' गोनां लाबोदों मा नों आंजों उल्था उल्था बिसिम 7 बोसोर सयज खालामदों नोंनि अयथासार आरो बेसेबां खालामबावनो सयजनि सिमा बारबाय रथिथारानो आंजों उल्था उल्था आं रुवाथि नङा बे न'नि बिहामजोसो बिहामजोनि थार सोदोबथिखौ नों मिथिगौ दा मिथिगौ बिनि थार सोदोबथिखौ नों फोरमायाबाबो आं मिथिगौ गिबियावनो नोंनि नोंसानावसो बिसि आरो फिसानि थार सोदोबथिया मा बिसिनि फख्रि फिसानि दायथ'आ मा बे सिना बांद्राय आंजों दिनै एसेबां बबेनिफ्राय बोलो मोन्दों बे आंजों नांलायनो आइदै मा फाबिनि आखाइ गोरा जाबाय आं दिनै नोंसिनि रावबो नङा नोंसोरबो दिनै आंनि रावबो नङा नैबे जिन्ज्रिखौ नोंसोरलाय हाबानि समाव आंनो होदोंमोन लाखिद' आबै
आबै रमला आबौ अ आबै नों बहा थांनो नागिरदों आबै एसे गिदिर एफा गुवार संसाराव आं हारसिंनि थाखाय एसेबो जायगा गैयाना आबौ मोनगोन मानो मोना जानो नोम्बौनि न'आनो नोंनि थाखाय अरायबो खुला आंजों आबौ आं दिनैसिम 7 बोसोर नोंजोंनो दंमोन आबै साया बायदि नोंनि सुखुथुखौ आं गासिबो मिथिजोबगौ फुदो आबै आंनि न'आवनो अरुण बानायथिया गैया नामा ए दङ र' आं नोंनिनो macam apa sih lah? Oh, बानायथो Sampai lah. नांला बानायथो नांला Apa tuh dong? खबरा दं बानायथो लाबोबाय आं लाबोबाय मा फैबाय मा लाबोबाय जेबोखौनो बुजि मोनाखै आङो फुला फुलि बुंनानै होआ माय आबै रमलाया गावनि आथिंनि जिन्जिरखौ बस'नानै फैबाय बानायसो दा बियो आंनि न'आव दङ हा माबोरै जाखो बियो संसारा एखमबा जाथावै जाथायानो जायो औ बानायसो बेफोर गासिबो आनै लाइस्रिनि बुंनाय बायदिनो जादों मा नोंबो उकिल जाबाय नामाब्रा खोनासं सोरबा सासेया जुदि हाबा लानानै 7 बोसोर बिजिनि जेबो खबर लायाब्ला बे डाइजेस्टफ्रा उनाव गोरलैयैनो डिभर्स मोननो हायो दिनै रमलाया 7 बोसोर 6 मास जाबाय आं बेखौनो नेनानै दंबाय नोंसोरसो मोनथिगौलै बेफोर समस्याखौ आंनो हगारना होदो थुदो लायनोसै रमलाखौ दिनैनो थ' लामायाव अमा बेदर मोजां मोननायखायसो लाबोदों आं सुबुलाया माला फैया दहायसो फैदों आदा नोंसिनाव आलासि जानो फैदों दे थांदों दे आंलांबाय नैबेखौ जोंनि खोथियासेयाव नै हर बाजै हर फैसाखौ दा लाखादो एबार रमला औ आदा आं दिनै हाजार हेंथा सौसिनानै नोंनिसिम सफैबाय आगोलाव गोसोनि खोथाफोरखौ बुंथिनो हायैयाव जाथावै जाथायफ्रानो जालांबाय दस्रा आंनिनोमोन आदा नोंनिल' नङा रमला आंनिबो जायनि जाहोनाव गोरबोनि खोथाफ्रा बिखायाव दावदाब जानानै थालांबाय नोंनि गोसो मोना लाबानो आं दिनै नोंनि खाथिसिम फैबाय आदा नों आंखौ नेवसिनाय नङाथ' रमला नाथाय जेबो गैया नोंसोर गासैबो समस्याखौ आंनोल' हगारना हो बाजै होद जाम्बा हौवा दोननानै हिनजावनि आथिं अमानो होयो सिखा बैथिं बारदोलै फंबाय जागोन दे नों आदा गरमावमोन दा औ हाब नोंखौ दिनैसो नुबायलै नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा सानसुमा जोंहा न'फ्राव बोरै दंब्रा रमलाया बोरै दङ
मा बुङो आदा दा नों थांनायनि उनावनो मादैया बिसे रुमलाखौ गारहरबाय मा औ दा बहा दं बेलाय अलंबारनि न'आव दङ नोंजों हाबा जानायनि आगोलावनो अलंबारजों गोसो खालायोमोन ना मा सि आं मोनसे गिदिर फाब खालामदोंमोन Ayo. Sat. एसे गोबावनि बायदि नोंसोर न'खौ गोसोखांदों नोङो बोरो रंमुलायालाय गैया मा लांखां खालामबाय खालामगोन नों होखारदों गासिबो मिथिजोब्बाय आङो बिमानि महराव नों सासे दायनिसो बेनिखायनो आं बायदि पापि हतसुरिया नोंनि गोरबोनिफ्राय जोनोम मोनदों रावबो बिमाखौ बेबायदि रायफेराखै नाथाय आं नायदों नोंनि आखलनि थाखाय बर'नि जारिमिनाव थालांदों इयुनाव बयबो मिथिदों होननानै मानसिया बिमाखौ बिदि रायो बिमा जानानै नों आंखौ मा फोरोंनाय समाजनि गाज्रि हाबा मावनो फोरोंदोंमोन नों स्कुल कलेजाव थांनानै उन्दै गथ'फोरनि गेजेराव ड्राग्स फाननो फोरोंदोंमोन सोर थगाय थसि जानो फोरोंदोंमोन सोर नोंसो थां नों आं न'निफ्राय ओंखारलां नों आंनि बिमा नङा नों बिमा महरै सासे दायनिसो रायजोफोर नोंसोर मिथिजोब्बाय रंमुलानि जिउ जारिमिना बेसेबां गोलाव मा खालामनो बिमा बिफा गैयै जेब्ला जों रायजोआनो रंमुलाखौ अलंबारनो हाबा औ र' रायजोफोर र' आयेन संगत मोनसे बादा दंना सासे हाबा जानाय हिनजावखौ गुबुननो बोरै हाबा होलायखो नंगौ बेनिखायनो सासे उकिलनि परामर्श लानाया गाहाम जागोन नामा बेफोर समस्याखौ आंनि आखायावल' हगारनानै होदो आमाय बेफोर आं दं होमबालाय माथो सिन्थायानो गैलिया फैदो रंमुला आं फैफिनबाय न'आव थांदिनि मा दं सोरनि दं फैदो आंहा दिनै थाखा फैसानि जेबो आंखाल गैया जों सानैजों रायजो जाहैदिनि नों बिसि फिसायनि सोमोन्दोखौ मिथिगौ दा फिसाया बिसिनि प्रति मा दायथ' दं बेखौ मिथिगौ दा नों 7 बोसोर दस्रा सिख्लाजों थाहैबाय आं जुदि दस्रा सेंग्राजों 7-8 दिन थायोमोनब्ला नों आंखौ लागौमोन दा नोंनि थाखा फैसा रां रुफा आंनो जेबो नाङा आंखौ जेराव दं बेवहायनो गोजोनै थानो हो ओंखारलां माबार बे न'निफ्राय ओंखारलां आंखौ निमाहा हो रंमुला आंनिनो गोरोन्थि जाबाय आं नोंखौ लांलिया नों बहायनो अलंबारजों गोजोनै थादो आं थांनोसै र' सेरा नोंनि खामानिया दासिमबो जोबाखै
लायसिया नै सेंग्रा बे फाथैया बिसिलां अब्ला नै नों ओरै फै नैबे फाथैलाया बिसि रायजोफोर आंखौ निमाहा होदो आं थांनोसै मिस्टार गावराव बसुमतारी इन्टारनेशनेल ड्राग्स स्मगलार नोंखौ दिनैसो गोसो मोनफ्लांदोंमोन नोंनि एगेन्सै दुलाराय हादरनि दाब दाब जायगायाव मार्डार आरो ड्राग्सनि गोबां केसफोर दङ इन्टारपलाबो नोंखौ दाब दाब जायगायाव नागिरगासिनो दङ नैबे बिथाङा इन्टारपलनि सासे एडिट अफिसार मा बिथांनि हेफाजाबावनो दिनै गावराव बायदि सासे इन्टारनेशनेल क्रिमिनेलखौ हमनो हाबाय एरेस्ट हिम इन्सपेक्टर साहब थांनायनि सिगाङावनो आं रायजोफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंलांनो हागोन ना अ सियर रायजोफोर आं दिनै एरेस्ट जाब्लाबो आंहा दिनै खुनु दुखु गैया आंखेबो गैया आंनि थार जायगाया जेल खानायासो आंनि थार मेगनखौ दिनै रंगलासो बेखेवनानै होबाय जोनोम हब्लाल' बिमा बिफा जानो हाया गथ' गथायफोरखौ थार लामाजों दिन्थिलांनायासो आसोल नङाब्ला जोगोनार खुमब्राफोर बायदि मोजां गाज्रि मिथियाजासे मानलालांगोन आरो आं बायदि रोजा रोजा खुलुमगार गावराव सोमजिखांगोन बेनिखायनो रायजोफोर गाव गावबाव गथ'फोरखौ आखायाव हमै हमै मोजां लामाथिं दिन्थिनो फोरोंलांनांगोन आरो खोनासं रायजोफोर बोराय दावसिया बोसोन लाया थुदो इन्सपेक्टर साहब खुलुमनानैसो मा आमाय दाथ' खोमसिया जोबस्रांबाय हाबाखौल' नाम्बार खुंदो गाबोन फुंसै मन्दिराव नोंसोरबो गासिबो बुजिदो दे सानैबो समफोर बेरायनो थांनोसै मा समफोर गाबोन थांगोन ना नङा दिनै रबिबार ना गाबोन बेनिफ्राय थाखा बख'नानै समफोर बेरायनो थांनोसै मा बहन बायनांगौ आंनाव दङ ना दे बिदिबालाय नादाय नादाय माबे बाजाराय
बे सुटकेसनिखौ दा गुबुनानो फुजा मोनदों जागोन बाजै बेवहाय रुम मोनगोन ना सानब्रैसोनि थाखाय सानथाम सानब्रैसोनि थाखाय औ मोनगोन नोंथांनि हराव टाइम साबु आदै साबु मानो बाबु नैबे बेगखौ 3 नम्बर रुमाव लाना थां जागोन दे बाबु नोंथांमोना बिजों थांफादो रमला नै आं बावहायनो दङ मा खालामदों खामानि मावनायखौ नायदों आङो अ बिसोरनोथ' बिफां लाइफांनि बिमा बिफा बिसोर सानसे दै लुवाबानो बिफां लाइफाङा रानलांजोबो थ' बैथिं बेरायहैनि थ' बिदिब्लालाय हे गसाइ बिसोर सानैनि जिउआव खोमसिखौ दालाबोसै नोंसोर बहानिफ्राय फैदों अ जों चिरांनिफ्राय फैदों जोंनि बे हाग्राया मा मोनजानो बे नेपालि खेराखौनो जादो गोजोन्थों आयं जोंनि जिउआ गेजेराव मानो बिदि जायामोन बेनोथ' गसाइनि गेलेनाय नों गसाइखौ फोथायोना एखनब्ला नों सिगाङाव मानो आइ लाभ इउ बुंनो हायो नोंबोथ' बुंनो हायाखैना
खालामबाय थादों है साख्रिनि खोथाखौ सानदों आङो बङाइगाव कलेजाव एप्लाइ खालामदोंमोन मोनगोन ना मोनाथाय मोनगोन मानो मोना जानो आं फैबायना हेलौ आदा अलं नोंसोर बबाव दङ जों हाग्रा गेजेराव दं आदा जों सानैबो मोजाङैनो दङ बाजै न आब' जों मोजाङैनो दङ नोंसोर गैयैखाय न'आव लांदां लांदां नोंसोर थाबैनो फैदो आरो नै खोनासं अलंना एपइन्टमेन्ट लेटार सफैबाय गाबोन समनिनो बे जइन लानांसिगौ जाथोंसै नोंहा एपइन्टमेन्ट लेटार फैबायनो साननैसोनि उनावनो जइन खालामनांसिगौ जोंथ' बेवहाय 7 दिन जाफैबायना गाबोन थांदिनि बाजैनि वारेन्ट फैबाय जेब्ला थांखानांसिगोन थांदिनि आदा बे स्केदारा बहानि आरो बिनि मुङा मा मानो माबा खालामदो नङा माबा बेखौ सिनायखांदों आङो बिनि जिउ जारिमिना जोबोद दुखु गोनां आरो बिनि गुबै गामिया चिरां जिल्लानि गयबारियावमोन समाजनि गाज्रि मानसिनि फाव फान्दायनायाव फिसाजोखौ फाननाङो आरो बिनि बिसिया सावथालनि दांगायाव बुथार जायो गावहा खुनुरुखुम खालामनानै गयो बिनि मुङा मा आदा जों ओरैनो आदै साबु होननानै गाबज्रियो बिनि मुङा सनाराम नाथाय बे मुंजों रावखौबो गाबज्रिहोआ मानो मिथिया मानसिया बाराबो रायज्लाया बिखौनो बुंनो हागोन ना आदा आदै साबु ओजों फैथ'नायसाय गाबज्रिदों बाबु औ नै नोंखौ नांगौनो समनि खोथा बे नङाब्लानो हाथरखि नङा गासिबो खोमसि सोराङाव फैदो आदै दिनै नों 7 बोसोरानो खोमसियाव थाबाय आफाजों मिन्थुमादों नाङा आइ बे सानैनि जिउखौ आंखौ बेयावनो गारनो होदो apa Benny ini jalani Olombar biar nyampe sampai sih sekali नोङो बे दलिमफ्राना आंनि जेसेबां धोन सम्पति हा हु दिनैनिफ्राय नोंसोरनि बिगोमा जाबाय आफा थुदो आफायाबो जोंजों नाङा आइ जेराव नोंनायानो गैया आं बेयाव थांनानै मा खालामनो दे बिदिब्ला नोंनि गोसोसै जाबाय फिसाफोर गोजोनबाय नोंसोरनि जिउआ गोलाव जागोन